लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर नै दा दुगैखांबाय आरोना बौ जों दिनै हरसेमानि उन्दुबाय नै बादा देराफ्रा माबायदि नै होलांनो थांनो उफाय गैया उन्दुनांगौ गोनां जाबाय हरसेमानि नै नायनो हागोन गोजौआव नै माबायदि फुरा इसिद गोलायदेरबाय आरोना मोदोमाव खर'फ्राव गगा मोननायानो जालायला माखासेफोरनि रायलायनायानो देलायगासिनो नै साजिगासिनो देलायनाय मानायखौनो जुसफैनायखालै सम नायलांबाय थानो हागोन मिक्सारलै माबेखौ दानिखौ सेकेन्ड हेन्ड बायग्राबो दंबावोसो बायालै बाया आदा माबोरै मोनदों गोसोफ्राव हरसेमानि उन्दुनानै नायलाय ओरै केमेरायाव नाहरलाय नोंखौ नुदों नुवाखै नुवाखैब्रा अथि नुनांगौ लानो जायाखै जाबाय नै एसे बुंना हरदो सोर लानांगौ बैयावहाय दा बैयाव लानांगौ बौबो लागोन ना जोंबो लायगोन ओंखाम जानांसिगोनलै ओंखाम उखैनाय मोनबा माथो दाबो फैया दुगैग्राफ्राबो बेनिफ्राय गेटआव हाबहैबाय गेटआव थांलाबाय दा सोर माथो सारखो निहोरग्लाय देफैबाय मोखाङाव उन्दुग्रा बिसिनाफ्रा नायनो हागोन नै माबायदि लेन्थिर फिन्थिर गारला गारलि गस्ला सेकेन्ड हेन्ड बायग्रा ओंखारबाय हनै मोजांना जेकेटाबो हाना बेसेबां लाबोआ नोंलाय हा 10,000 लाबोदों बारा नङा मा होनो 1200 लादों 1200 लादोंमोन हाजारसेबा होफिननोसै हाजारसेबा फाननो हागोन मोजांथ' जेकेटाबो ना नै आं सानदों बेंगालरनिफ्राय खामायनानै लाबोनानै दामि उफायजों सानदों बेंगालरनिफ्राय लाबोनानै सानदों दागारियाव लायनायनि माइथि ओमफ्रायलाय बरियालै खम मोनोब्रा दा गारियाव थोद ओंख्रिफ्राखौ नायनांसिगोनलै मा ओंख्रि दङ जानोसिगोन दे जानोसै दे आदा मा ओंख्रि दं मा ओंख्रि दंथाय देलाय बोखारफैलाय नायनि माबायदि नै बादा थाग्राफ्रा डेन्जारबान दिनैहाय इन्टारेस्टआनो जुगान गैया आरो नै जोङो बेनो मानसिफोरना थेरफालै मायै खोबदों जोंना गैया हाग्रायै मायैसो नै हाथोनि फैदो नै बरियाबानो जाबाय बेदरा आयो जासिनांसिगोनलै दिनै गैखाया मानसियाबो बारा बुरजा गैखा बेनो थोयो जानो नै बेदरा बे बेदर आरोना नैबेबा मा ओंख्रिलै लाफासो माथो आंनि फेभरेटसो नाथुरजों लाफाजों होनांसिगोन जानाय नैबेथ' ओंखाम जाहैबाय नैबे आग्लायबाय आरोना बे सामब्राम बानलुआ आग्लायबाय नैबे ओंखाम बरिया बेनोसै आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयारबो खालामदो आरो चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो